जोंहा दिनै बाजारनिफ्राय मा मैगं लाबोदों बाजारनिफ्राय मा मैगं लाबोदोंथाय जोंहा दिनै नायलाय मेवाइ दङ, मैथा दङ, साम' दं, मुदुफुल बिबार, ओरै थास' आथिं, ओरैजाय ना दङ, अमा बेदर, आरो नैबे अमा बिबु, आरो ओरैजाय मेवाइ। ओंख्रिया जोंना दिनै बिराद स्पेसियेल जागोन आरो मोनब्रै मोनबासो आइटेम दंखायो मुदुफुल बिबारजों माजों जागोनथाय मिन्थिया बिराद स्पेसियेल मोनब्रै मोनबासो जाखागोन दिनै ओंख्रियानो। नायदो नै अमा बेदरा जाथावथाव, मेवाइ, थास' आथिं, ना, मुदुफुल बिबार, ओरै साम' दं, ओरैजाय मेवाइ दंबावोसो, मेवाइया जोगोर बुरजाखा। 1 बोसोरनि उनाव मेवाइ मोनजानोसै आङो, मेवाइजों अमा बेदरजों। थास' आथिंखौबा माजों जागोनथाय बुंनोनो हाला।